खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मिथिंगानि समायना महर। खन्थाइखौ लिरदों बिक्रम दैमारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मिथिंगानि समायना महर। मा एसे समायना, मा एसे रमायना सोमखोर मिथिंगानि महरालाय। दैमा दैसा जिरि जिरि, बिफां लाइफां सारि सारि, गोमोथाव गोमोथाव, आयौ थारैनो बेसेदि गोमोथाव। सानब्लाबो सानस'नो हाया, नायब्लाबो नायस'नो हाया। रं बिरंनि सिखिरि बाहां बिरहां, हालो दैलो बिबारनि बिदै सोबना मोसाबायदों हनै। बिबार बारियाव रिन्दाव रिनसि दाउमा दाउसायाबो मेथाइ खनदों हनै। गोदै खबामजों रंजाखाङो आंनि जौमोन गोसोआबो। दाउमा दाउसानि मिलौहाब मेथाइ खननाय गोदै खबामजों थांगौ सानो आं अराय सम रंजा बाजा बे फैलाव गुवार समायनाखौ लानानै। नाथाय आंनि जिउआदि थास'लायनि दै बायदि, दानो दं दानो गैया। अब्लाबो आंनि बे हास्थायसुला गोसोआ बे समायना सोमखोर महरखौ नुनानै सानफ्लाङो मानोबा जिउखौ लानानै अराय जुगामि होनना। एसेनोसै, गोजोन्थों।